हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंनो सानदों, जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जिउआव गावनि जिउखौ ओरैनो बेखार साननानै लायो बा गावनि जिउआव जे माखासे मावनाय खामानिफोरा जाफुङोब्ला मोनसेबो साननायफ्रानो आंनिया जाफुङा होननानै गोसोआव दुखु मोननाय लायो, बैफोरबायदि माखासे आंनि फंबाय बिनानाव बा आंनि लोगोफोर, बिसोरखौ आङो दिनै बुंनो सानदों। नोंगौ लोगोफोर, गोबां सुबुं माहारियानो गावनि जिउआव गावखौ लानानै गोबां गेदेर गेदेर सिमां बा थांखिफोरखौ सुजुयो आरो गावनि जे लानाय थांखि, बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय खामानिफोरखौ मावलाङो। नाथाय माब्लाबा समाव माखासे उसुबिदा जानायनि जाउनाव खायसेना जाफुङा बा खायसेना जाफुङो। नाथाय बे समाव जाय मानसिना जाफुङासै, अब्ला बै मानसिया गावनि गोसोखौ जोबोद दुखु मोननानै लायो आरो गावनि जिउआव गावखौनो जेननाय बायदि मोननानै लायो। नाथाय लोगोफोर, आङो नोंथांमोनखौ बुंनो सानदों, जायफोर नोंथांमोना जे खामानिखौ मावदोंमोन, बे खामानिया जाफुङैयाव नोंसोरो माब्लाबाबो गावनि गोसोखौ दुखु मोननानै लाबाय थानो नाङा। मानो होनोब्ला साननानै ला लोगोफोर, बे बुहुमा मोनसे लांदां फोथार, बेवहाय जेबो खाबुनि आंखाल गैया। बेवहाय जोङो जेखौ नांगौ, जेखौ मावनो गोसो, जेखौ खालामनो गोसो, बेखौनो जोङो मोननो हायो। मोनसे लामाजों जोङो थांदोंब्ला, बे लामाया गोथेनानै थादोंब्ला, गुबुन मोनसे लामाजों जोङो थांनो हायो। बिनि थाखायनो जोंनि गोसोआव माब्लाबाबो मोनसे थांखिखौ होसोनायाव जाफुङाखैब्ला जोङो बेखौ लानानै माब्लाबाबो गावखौ दुखु मोननानै बा बोराबनानै रागा जोंनानै थानो नाङा। मानो होनोब्ला बे बुहुमाव गोबां हेब्रे माब्रे लामाफोर दं लोगोफोर। मोनसे लामाजों नोंनि थांखिखौ होसोनायाव नोंहा जुदि जायाखैब्ला, गुबुन मोनसे लामाजों नोंनि थांखिखौ लानानै होसोलांफिन आरो बेजोंबो जायाखैब्ला गुबुन मोनसे लामाजों आरो नागिरनानै नोंनि थांखिखौ होसोलांफिन। अब्ला नाय लोगोफोर, नोंनि थांखिया मोनसे नङा मोनसे जिउआव जाफुंसार जागोन। नाथाय मोनसे खोथा लोगोफोर, बेखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लानांगोन, जे थांखिखौ जोङो मावनायाव आवगायलाङा मानो, बे थांखिखौ मावनायनि सिगां जोङो बे थांखिखौ मावोब्ला बा बे लामाजों थाङोब्ला जोंहा मा खहा जागोन बा मा लाब जागोन, बेखौ जोङो जेब्लाबो सानग्रोनाया मोजां। बिनि उनावसो जोङो खामानिफोरखौ मावलांनांगोन। जुदि जोङो बेफोरखौ बिजिरनानै जोंनि थांखिखौ होसोलाङोब्ला जोंहा बेवहाय जेबो लस जानाय नङा आरो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हागोन। बेखायनो आङो आंनि फंबाय बिनानाव बा आंनि लोगोफोरखौ बुंनो सानदों जे गावनि जिउआव गावखौ लानानै माब्लाबाबो गावनि जिउखौ बेखार साननानै दाला। मानो होनोब्ला जोंनि जिउआव मोनसे नङा मोनसे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जोंहा बयहाबो थोजासे सम दङ आरो बे समनि गेजेरजोंनो जोङो जोंनि मोनसे नङा मोनसे सिमांखौ बा थांखिखौ जाफुंहोनो हाथारगोन आरो जिउआव बयबो सुबुङानो गावबा गाव गावनि जाफुंसारनायखौ मोननो हाथारगोन। अब्ला आङो लोगोफोर, बे भिडिअखौ नायनानै आंनि जे फंबाय बिनानाव बा आंनि लोगोफोर, नोंथांमोना गावनि जिउआव बेखार साननानै लानाय जे गोसोआव दंमोन, बेखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्राय गारगोन बा एंगारगोन होननानै आङो साननानै लाबाय बा नोंथांमोननिसिम आं फोथायनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय लोगोफोर।